तिप्रासा बसंनि गोपालनि ककनो सानानि थांका होनके गोमाना सारा तै लामा गरैख्या बुनिनगो सालचा सेलें ओंया होनके थापासि हर जोंया आ तिप्रासारकनि गोपाल तामसे ओंखा तामबा सानै तुबुजाखा बैसाबोतैनो साकनि कलमतै हिबिवै गाहाम रोंनक तै गाहाम स्कुल रगो परिरुवै जतनो कतर कलक खायनानि मुचुंगो फियाबा अ जरासि खरकसा तिप्रासा ताखुक करबुक बखास्तेनि पुंखिराय गामिनि रबीन्द्र देबबर्मानि साजला बिशाल देबबर्मा उमरची हायाकेबा 10 इयारनि खरकसा चराय गाहाम रोंनगो रोंसोंगै परिवै तंजामानि आचमसा बेमार हामया ब्लाड केन्सार मानजागै बुकुंतै बुकुक्तै थै वाक वाक गोपाजा पुइला करबुक साखामनगो तलांजाकमानि यागुलो आरबो नारगैमानिया ओंगै जिबि साखामनगो रहरजाखा जे याफावो रांपुइसा तंजा मानिबाय नायलायमां तालनि तालथाम लाई थांका ताबुक खकसाबो याफा रांपुइसा करै ओंगै ताबुक मकलि मुक्तै खेख्लायै बोखायोगै नासिगै मातनि जाब ताबुक अ जरावो तिप्रासा दफानि चुबाचु नांगौ चुबाचु रुवै हामरुवै बाचाय मानखा होनके थिनांगो कतर कलक ओंगै बबो हायनो दफानि बागै ककथाइसाले सावै मानानो जे खागोनां माया गोनां लुकुरो चुबाना मुचुंगै तंखा होनके स्क्रिनो डिटेल्स रोजाक दंगो आ डिटेल्स नि बिसिंतै चुबाय माननाय एकाउन्ट नम्बर ओंखा 2012831207 IFSC कोड नम्बर ओंखा FIN00001001 एकाउन्ट होल्डारनि मुं ओंखा रवीन्द्र देबबर्मा कन्टेक्ट नम्बर ओंखा 9612428026 आबो हाइकेनो मुकुमु टिभिनि बोखाक तैबो जत खागनां लुकुरकनो चुबाना बागै कयजाबो